लामा लुफुंजायैखौ लानानै रायजो राजाफ्रा सरखारनि हेंथायै खुद्रिखांदों। जेखाय खबाय लानानै लामानि हाखराव ना हमनाय दिन्थिफुंदों हान्थामेलानि जेंनाजों भुगिनांनाय ओनसोलनि रायजो राजाफोरा। बे नुथाया उदालगुरि जिल्लानि हरिसिङा बियाबनि सिङाव थानाय इउटि रड देउलिगुरिनिफ्राय हरिसिङा सहरसिम थांग्रा लामानि नुथाय। खोथा होनाय बायदि सोलिफु बिटिआर सरकारा लामा लुफुंनानै होयैनि थाखाय रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनि हेंथायै बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों। বিটিআর সরকার বিটিআর সরকার सोंलाबा जों दिनै मिडियानि नोंथांमोन मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो नागिरदों जि जोंनि बे देउलगुरिनिफ्राय हरिसिङा थांनाय जिथु लामा बे लामाया जोबोद गाज्रि हाद्रै हाला जोंफोर बोराय बुरै गथ' फारसेनिफ्राय जोङो बेबायदि बेमार आजाराव भुगिनो गोनां जादों। जोङो गगा मोननाय पेरेन्जाइटिस बेबायदि गोबां जों भुगिनो गोनां जादों। लोगोसे बेमारिफोर ओरै थिंनिफ्राय मडेल हस्पिटालाव फैयोब्ला जोंना बेटारि गारि आरो स्कुटि बाइक बेफोरबायदिजों लामा गाज्रिनि दारै गोग्लैनो गोनां जायो। बायदिसिना एक्सिडेन्ट जानायखौ जोङो नुनो मोनो आरो स्कुलाव थांनाय गथ'फोरखौ खुदियाफोरखौ जोङो गोग्लैनाय नुयो। जिहेतु लामाया बिराद गाज्रि हाखर हाला जोंनि आगोलाव जोङो बे एप्रिल मासाव जिथु बेखेवजेनबाय बेखौ लामाखौ फोसाबगोन होननानै खिन्थु बे फोसाबनायनि उनाव जोंहा जिथु लामाया एसे थाबायजानाय दंमोन बेखौ बोखारजोबनानै जोंनो बेखौनो समान खालामफिनना होदोंमोन। नाथाय एखे साननैसोनि उनावनो बायफिनजोबनानै दायो बांसिन गाज्रि हाखर हालासो बांसिन जाबाय। बिनिखायनो जोङो मिडियानि गेजेरजों सारखौ खावलायदों बा जोंनि सरकार बिटिआरनि सरकारखौ बेखौनो खावलायदों जोंनि लामाखौ गोख्रैनो फोसाबना होनांगौ मोजां खालामनांगौ। जिहेतु जोंनि गथ' गथायफ्रा स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय बेमारिफोर मडेल हस्पिटालाव फैनाय बेफोरो जोबोद उसुबिदायाव गोग्लैदों आरो बेमार आजारावबो गोबां सैसोनो गोनां जादों जिहेतु हाद्रैनि थाखाय। बिनिखायनो जोङो गोख्रैनो मावनो होनो थाखाय सरकारखौ जोङो खावलायनाय थाबाय। बेनो जोंनि दिनै जों बेवहाय गसंनाय। दिनैनि बे जोंनि धरना होनाय दिना थांनाय एप्रिलनि 23 तारिखआवनो बे देउलगुरि टु हरिसिङा थांनाय जि लामा बे लामाखौ बिथांमोना इमिडियेट मावगोन होननानै बिथांमोना मानो इन'ग्रेसन खालामदोंमोन। बे इन'ग्रेसनाव बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनो गोनांमोन नाथाय बिथाङा सफैनो हायाखिसै। बिनि गेजेराव जोंनि उदालगुरि जिल्लानि MLA गबिन्द बसुमतारी बिथां आरो जोंनि खालेंदुवारनि MCLA बिथां दिलीप चन्द्र बर' आरो जोंनि हरिसिङा समस्तिनि MCLA बिथां सन्जय सरगयारि बिथांमोना बे लामाखौ इन'ग्रेसन खालामदोंमोन। थाबैनो बे लामाखौ मावगोन होननानै बिथांमोना खौरां होदोंमोन। नाथाय दिनै 6 माह जालांबाय दिनैसिमबो बे लामाया जानानै थाङाखै। जों रायजो राजाया जोङो नुनो मोनाखै बे लामाखौ जानायखौ। बिनिखायनो जोङो दिनैनि बे धरनाखौ जोङो आइजोफोर जोङो हतेसन आइजोफोर जोङो सांग्रां आइजोफ्रा बेवहाय गासै ज' जानानै जोङो बे लामानि थाखाय जोङो धरना होदों। बे लामा जायिनि थाखाय जोंहा गोबां दुखु दङ। मानो होनब्ला जों साफ्रोमबो बिमा माहारि जों बिमाफ्रा गथ' गथाय स्कुलाव लांनाया माबायदि खस्थ' मोनदों जोङो बेफोरखौ नोजोर होबाय थादों नायबाय थादों। जों खाथि खालानि मानसिफ्राबो नोजोर होदों आरो थांलाय फैलाय खालामग्रा गथ'फोरखौ लांग्रा बिमाफ्राबो जोबोद खस्थ' मोनदों। मालाबा स्कुटिजों गोग्लैनाय जायो मालाबा साइकेलजों गोग्लैनाय जायो। बोराय बुरै बेटारि गारियाव गाखोनायाबो बेटारियाबो मालाबा बेलथिनानै मानसिफ्रा गोग्लैनो गोनां जादों। बिनिखायनो नैबेखौ नायनानै जोङो सरकारखौ खावलायनो नाजादों जाहाथे जोंनि देउलगुरिनिफ्राय हरिसिङा थांनाय लामाखौ जाहाथे इमिडियेट गोख्रैनो जाहाथे जोंनो बे लामाखौ बनायनानै होयो बेखौ जोङो सरकारनिसिम हांख्राय हरदों। BJP सरकार UPPL सरकार बिथांमोननिसिम जोङो हांख्राय हरदों जाहाथे बे लामाखौ गोख्रैनो मावना होयो। मानो होनब्ला बे हरिसिङा देउलगुरि
थांनाय लामा कानेक्टिंआ गोबां हरिसिङायाव स्कुलफोर दङ हाई सेकेन्डारि स्कुल जुनियर कलेज UN स्कुल शंकरदेव डायमन्ड स्कुल राजखुंग्रि बेफोर गंफ्रोम स्कुलनि गथ'फ्रा बे लामाजोंनो हान्थिनो गोनां जायो बिनिखायनो जोङो खावलायदों गोख्रैनो सरकारा जाहाथे बे लामाखौ बनायनानै होयो बेखौनो जोङो खावलायदों जों खुद्रिदों जों बिमाफ्रा खुद्रिदों जोंनि बिमाफोर खुद्रिनायखौ नोंथांमोना नायहरनांगौ नोंथांमोना बनायनानै होनांगौ नाजानांगौ गोख्रैनो इमिडियेट जोङो मानो जोंनि आइजोफ्रा दिनै बे लामायाव जोङो सान्दुं थिखा थिखि কি কাৰণত আপোনালোকে আজি মহিলাসকল ওলাই আহিব লগা হ'ল আমি ওলাই অহাৰ কাৰণটো হৈছে আমাৰ ৰাস্তাটো ইমান দিনৰ পৰা বেয়া হৈ আছে আৰু আমি এটা সময়ত এপ্ৰিলৰ 23 তাৰিখে ইয়াতে আহি ফাউণ্ডেশ্যন ষ্টোন লে কৰি গ'ল তাতে গোবিন্দ বসুমতাৰী আৰু তেওঁৰ EM সকল আহিছিল আৰু তেওঁবিলাকে ফাউণ্ডেশ্যন ষ্টোনত মানে ৰাস্তা আৰম্ভ কৰা হ'ব বুলি লিখি থৈ গ'ল কিন্তু আজিলৈকে আজি 5 মাহ হৈ গ'ল 6 মাহত আমি চলি আছোঁ এতিয়ালৈকে আমাৰ ৰাস্তাটো কোনেও ভাল কৰি নিদিলে তে কি কাৰণত হোৱা নাই আমাৰ ৰাস্তাটো নোহোৱাৰ কাৰণে আমাৰ স্কুলত অহা যায় ইফালে এইটো কানেক্টিং ৰোড হৰিচিঙা আৰু দেউলগুৰি বুলি নহয় ফাচিয়া আৰু বেংবাৰী ইত্যাদি ঠাইৰ পৰা স্কুল কলেজৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আহে এইফালে হস্পিটেল আছে হৰিচিঙা ছাইডৰ পৰা হস্পিটেললৈ যাব লাগে তো মানুহবিলাক এইফালে অহা যোৱা কৰাত বহুত কষ্ট হয় আমাৰ চকুৰ আগতে কেইখন ৰিক্সা উল্টি বাগৰ খাইছে কত ল'ৰা ছোৱালীবিলাক চাইকেল বা স্কুটিত আহোঁতে সেইবিলাকে পৰিছে এনেকৈ আমি সদায় দেখিবলৈ পায়ে আছোঁ আৰু তাৰ উপৰিও ৰাস্তা ভাল নকৰাৰ কাৰণে গোটেই ৰাস্তাটো আমাৰ ধূলিময় বোকাময় আৰু বৰষুণ দিলেতো পানী মাছ ধৰিব পৰা অৱস্থা হয় আৰু সেই বোকা ধূলি বালিৰ কাৰণে আমাৰ চাৰিওফালে পলিউশ্যন হৈছে প্ৰদূষণ হৈছে ল'ৰা ছোৱালীবিলাকৰ বেমাৰ আজাৰ হৈছে আৰু মানে মানুহবিলাকৰ থাকিবলৈ শান্তি নোহোৱা হৈছে সেইকাৰণে আমি আশা কৰিছিলোঁ যে সোনকালে আমাক ৰাস্তাটো ভাল কৰি দিব কিন্তু এতিয়ালৈকে কৰা নাই আৰু কেতিয়া কৰিব সেইটো আমি জানিব বিচাৰোঁ কাৰণ কোনোবাই কয় বোলে চেংচন হৈছে কোনোবাই কয় চেংচন হোৱা নাই এতিয়াও আৰু কোনোবাই কয় যে তেওঁবিলাকৰ মাজত মানে MLA EMৰ মাজত তেওঁবিলাকৰ মাজত মানে অলপ মনোমালিন্য আছে তেওঁবিলাকে নিজৰ পচন্দৰ ঠিকাদাৰ দিব বিচাৰে কোনোবাই বেলেগক দিব বিচাৰে কোনোবাই বেলেগক দিব বিচাৰে সেইকাৰণে হোৱা নাই কিন্তু আমি আচল কথা আমি নাজানো আমাক মুঠৰ ওপৰত আমাক ৰাস্তাটো লাগে আৰু অনতি পলমে লাগে হয় এই ক্ষেত্ৰত আপুনি BTC গভৰ্ণমেণ্টক কি আহ্বান কৰিব আমাৰ ৰাস্তাটো সোনকালে বনাই দিব লাগে তেওঁবিলাকে যিমতে ফাউণ্ডেশ্যন ষ্টোন লে কৰি গ'ল যেনেকৈ এপ্ৰিল মাহতে প্ৰতিষ্ঠা কৰি গ'ল সেইমতে তেওঁবিলাকে ৰাস্তাটো আমাক বনাই দিয়ক গাঁৱে ভূঞে ইমানবিলাক ৰাস্তা ভিতৰে ইমান ভাল ৰাস্তা হৈ গ'ল ব্লকৰ লগতে হওক যিহৰ লগতে হওক কিন্তু আমাৰ এইটো যিটো মেইন ৰোড হৰিচিঙাৰ লগত কানেক্ট কৰা ওদালগুৰি হৰিচিঙা ইফালে পানেৰী এইবিলাক কানেক্ট কৰা ৰোডটোৱে Hi.